इबिएफनि भबिष्यतआथ' मा जानो गोबाव सम 17 बोसोराव बिसोर गभर्नमेन्ट सालायदोंमोनब्लाबो दासो बिथांमोना बुंबाय थादों जे जों सरकाराव फैयोबा जों लेन्डलेस मानसिफोरनो हा होगोन होननानै बुंदों। किन्तु सरकारावथ' फैयाखै, फैनो हानायनि बेबस्थायानो गैला, माबायानो गैला, स्क'पआनो गैला। किन्तु दा जों नै दा जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय जेनाखि सरकार, बिटिआर सरकार, काउन्सिल सरकार, बे काउन्सिल सरकाराव दासिमबो जों गोदान गोदान आसनि, गोदान गोदान प्लेनिं मास्टार प्लेन खालामनानै फैनायखौ नुबाय थानो मोनदों। इउपिपिएलआथ' दा जुदि इलेक्सना काउन्सिल इलेक्सना जायोबा दाबो देरहानायनि अबस्थाया जोंहा रेडि जानानै दं। जों दा साबसिननिफ्राय हामसिन जों खालामनो नागिरदों। आरो बुंनो थाङोबा निसिमा समस्ति हिसाबैथ' थांनाय बाइ इलेक्सनाव 6700 बेब'धानाव मार्जिनाव जों देरहानो थाखादों। दा होनब्लाबो जोंनि बे ओनसोलनि ब्लक कमिटि, प्राइमारि कमिटि आरो गुबुन गुबुन बिसिडिसिनि लिडार, चेयारमेनफोर, मेम्बारफोर आरो गुबुन गुबुन बुथ कमिटिनि जेनाखि दैदेनगिरिफोर बिथांमोना साखाफारा जागासिनो दङ आरो साबसिननिफ्राय हामसिन खालामनो थाखाय नाजागासिनो दङ। बेराफारसे जोङो बिपिएफ दोलो हिसाबै बिपिएफ दोलोखौ माने मेल मिटिं खालामनाय नुनो मोनो। इन्टारनेटनि माबाफोर प्रब्लेम जादों नामा? बेखौथ' नुगासिनो दङ। थांनाय समाव जोंना मानगोनां चन्द्रन ब्रह्म बिथाङा भाइस प्रेसिडेन्टमोन आरो बियो मोनसे समनि मोनथाम समनि माने बिथाङा मन्थ्रिमोन। बिथाङा दा बिपिएफ दोलोखौ नागारनानै जोंजों जइन जाफैबाय। लोगोसे गोबाव बोसोर डिपुटि चिफ हिसाबै दंमोन जोंना मानगोनां खाम्फा बरगयारी। बिथाङाबो माने जेनाखि बिपिएफ दोलोनि जेनाखि आदर्श निति बा मावनायनि जेनाखि टेकनिक, मावनो रायजोखौ सिबिनो जेनाखि सुबिदा होआखै, बिनि थाखाय बिथांमोना नागारनानै इउपिपि दोलोआव फैनानै रायजोखौ सिबिनो थाखाय बिथांमोना थाफैबाय, मावगासिनो दङ। बेनिखायनो जों बुंनो लुबैयो। बिनि अनगायैबो ओरैजाय माने हितेश बसुमतारी गागि सासे दैदेनगिरिमोन, बिथाङाबो जोंनि दोलोआव हाबफैबाय। बिनि अनगायैबो ओरै देवरुवा नार्जिहारी बिथाङाबो जोंनि दोलोआव हाबफैबाय। मोनसे समाव बियो इएममोन, सिगाङाव बिपिएफमोन, बियो मोनसे समाव देरहाखांनायनि उनाव बिजेपिजों थांनानै इएम जादोंमोन। किन्तु बिजेपि आरो बिपिएफनि माबाफोरखौ मोजां मोनैनि थाखाय जोंनि दोलोआव बिथाङा दा हाबफैबाय। बिनि अनगायैबो गोबां ओनसोलिफोर दङ, जेरेखम सावरायग्रा बसुमतारी, जायखौ बसुमतारी बिथाङाबो जोंनि दोलोआव हाबबाय। आरो बिनि अनगायै ओरैजाय प्रभात बसुमतारी बिथाङा अबसे बिजेपिआव थांबाय, किन्तु धनन्जय बसुमतारीया जोंजों फैनानै दा बिथाङा इएम जागासिनो दङ, बिथाङाबो बिपिएफनिमोन। आरो बिनि अनगायै जय मुसाहारि सानथ्र'हायै बेबायदि फैनाय आरो फैबाय थानो नागिरनाय, फैबाय थानाय जिनिसा जागासिनो दङ। दा बिसोरो जुदि ओरैनो मिडियायाव जुदि गोरा गोरा खोथा बुंदोंब्लाबो किन्तु प्रेक्टिकेलि बिसोरो सिङाव दुरबल जानाया एकदम स्वाभाबिक जाबाय आरोखि। फैबाय थानाय समाव बिपिएफनि भबिष्यतआ माबायदि जानो हागोन? इबिएफनि भबिष्यतआथ' मा जानो गोबाव सम 17 बोसोराव बिसोर गभर्नमेन्ट सालायदोंमोनब्लाबो दासो बिथांमोना बुंबाय थादों जे जों सरकाराव फैयोबा जों लेन्डलेस मानसिफोरनो हा होगोन होननानै बुंदों। किन्तु सरकारावथ' फैयाखै, फैनो हानायनि बेबस्थायानो गैला, माबायानो गैला, स्क'पआनो गैला। किन्तु दा जों नै दा जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय जेनाखि सरकार, बिटिआर सरकार, काउन्सिल सरकार, बे काउन्सिल सरकाराव दासिमबो जों गोदान गोदान आसनि, गोदान गोदान प्लेनिं मास्टार प्लेन खालामनानै फैनायखौ नुबाय थानो मोनदों। आरो बुंनो थाङोबा 5 बोसोरबाबो दा 4.5 बोसोर थांबाय, बिनि गेजेराव किन्तु अलमस्ट माने 1 बोसोर 3 मास बायदिया कर'ना भाइरासनि थाखायनो बिथाङा गावनि सरकारखौ मोजाङै सालायनो हायाखैमोन। नाथाय कर'ना भाइरास जोबनाय लोगो लोगो गोबां आसनि बिथाङा जोबोद खालामबाय थादों। जेरै गैजारोङि गोरिबफोरनि थाखायबो अनसाय बिथांखि लादों, आइ अनसाय बिथांखि लादों, आलारि सोरां लादों, ओमफ्राय ओरै सेल्फ हेल्प ग्रुपनिया माइनाव सोरां, गुबुन बेबायदिनो आसनि लाबाय थादों। आरो हा गैजारोङिफोरनो हा होनायनि खामानिया दासिमबो जोबनानै थाङाखै, होगासिनो दं आरो होबावगोन। आरो मोजां खौराङा बेनो, ओरै खैला मैला एरियायाव, खैला मैला मालिबिथा एरियायाव गोबां फरेस्ट भिलेज दङ। 37टा फरेस्ट भिलेजनि जेनाखि लेन्डलर्डफोर बिथांमोननि जेनाखि फरेस्टनि जेनाखि हायाव दंमोन, फरेस्टनि स्टेटासाव दंमोन, बेखौ जों दा कनभार्सन खालामनानै मियादि बा रेभिनिउआव लाबोनायनि जों हाबाफारि मावगासिनो दङ। अलमस्ट कमप्लिटेड आरो बावैसोनि उनावनो बियो कनभार्सननि हाबाफारिया जोबहैनो हासिगोन आरोखि। दा नंखायनो बुंनानै फोजोबनो हाया। मानगोनां प्रमद बर' सारा जे गोदान गोदान पलिसि, गोदान गोदान जेनाखि थाखानाय प्रभिजनफोर दङ,
बेखौ दा इमप्लिमेन्ट खालामगासिनो दङ।